Good afternoon, लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो परागाव आरोना लोगोफोर परागनि सोमोन्दै आङो दाखालि भिडिअ हगारबायमोन नाथाय दिनै नैबे परागावनो जोंनि जयपुर गामिनि बिहामजो हानजा बिथांमोना बागुरुम्बा मोसानो फैदों लोगोफोर नायलांबाय जयपुरनिफ्राय नोंसोरबो मोसाग्राफोरनि पार्टि नामा नायनो फैदों ओरैजायबो बाजै बबेनिफ्राय नोंलाय जयपुरनि मोसाग्राफोर बेनिफ्राय नै ओरैजाय बायदेव करबा आइसा गरपड़ा दे হ'ব তেতিয়া ন দে থাকিলে
বাইদেউ ক'ৰ পৰা আহিছে আপুনি মইনাপুৰা মইনাপুৰাৰে হয় মইনাপুৰৰ পৰা ক'ৰবাত বিয়া হৈছে নে নে ইয়াতে আছে ইয়াতে ন বহুত ধন্যবাদ পইচা 5000 দিছে না गोबां दङ आरो ना बहुत धन्यवाद ओरैजाय बाजैमोना बाजै मा खालामदो पराग नायफैदो बागुरुम्बा मोसानाय मिसिंनि मोसानाय दे जागोन दे ओमफ्राय नै ओरैजाय सासे आब' दङ तात' কি কৰিছে নাচ গান চাব আহিছে নেকি ফূৰ্তি লাগিছে আৰু অকণমান চাব মন আছে তেতিয়া নেক্সটত আৰু বেলেগ এটা গান হেৰি কৰি পেলাই লগাই দিম হা দেই এইটো সময়লৈ আপুনি ৰৈ থাকিব দে হ'ব দে ইয়াই বাগৰুম্বা চাই কেনেকৈ লাগিলে মনত ভাল লাগিলে ন কেতিয়াবা দেখিছিলে নাই বাগৰুম্বা নাচাৰখন দেখিছে ন আগে পিছে দেখি আছে ন তথাপিও আজি মানে বহুত ভাল লাগিলে ন চাই পেলাই ओरैजायबो अखा नायनो थाखाय एसे गाज्रि जादों आरो ना लोगोफोर ओरैजायबो इसोरजोंबो एसे रायलायनि भन्टि কি প্ৰগ্ৰাম চাব আহিছে নেকি খবৰ কেনেকা আছে ভালে আছে ন বাগৰুম্বা নাচাটো কেনেকা লাগিলে চাই পেলাই ধুনীয়া লাগিছে ন তুমি কোনখন গাঁৱৰ হয় মইনাপুৰা গাঁৱৰে হয় ন জিয়ৰী ন বৰ্তমান হ'ব দে হ'ব তেতিয়া হেৰি যায় ইয়াই কি কৰিছা বহি আছো নেকি প্ৰগ্ৰাম চাব আহিছে দে হ'ব দে তেতিয়া ন ओइ थांनि आं र' ओंखाम संनायखै बिदिब्ला लोगोफोर जोङो सिङाव हाबैनि दा आङो ओंखाम संनाय जायगायाव मोनफैबाय लोगोफोर बिदिब्ला जोङो नैबे ओंखाम संनायनि नुथायखौबो एसे नायना लादो दे बिदिब्ला लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय नै ओरैजाय लोगोफोर কি চব্জি এইটো বিলাহী আৰু জাবৰ আৰু মাংস বিলাহী জাবৰ আৰু মাংস মানে জাবৰা চব্জি ন बिराद उखुन्दै लोगोफोर बुहुद धुवा ओंखारलायसे बेनिफ्राय लोगोफोर बेयाव जेसेबांखिनि मानसिफोर दं जों गामिनियानो आरोना बांसिन बाराद्राय उखुन्दै फैदो बेनिफ्राय नै इयाव अमा बेदर दोनदो आरोना नै ओरैजाय धुङा बेसे बेयाव आं संनाय खावनायाव बारा गोबाव देखायबाय थाला दे लोगोफोर बिराद धुङा मानो होनना बुङोब्ला आं जास्ट एसेल' देखायबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला जोङो ओरैजाय ओंखाम जानायखौ एसे थांनि दै नै ओरैजाय डाइनिं हला लोगोफोर পাতত দিয়া হৈছে ন কোনো ডিছ চিছ লগোৱা নাই दे হ'ব दे बिलाइयावनो होदो आरो ना लोगोफोर ओंखामखौ बिदिब्ला जोङो ओंखाम जानाय जायगायाव थांनि दै दा आङो फैयै डाइनिं रुमाव मोनफैबाय लोगोफोर बिदिब्ला जोङो डाइनिं रुमनि नुथायखौ एसे नायना लानोसै लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय नै ओरैजाय बागुरुम्बा मोसाग्राफ्रा इयाव ओंखाम जाबाय आरोना नै मोसाखांना ओंखाम मोनजालायबाय नामा नोंसोरलाय बिलाइयावसो ओंखामाबो माथो बिराद गिदिर गिदिर बेदर बोदो माथो इलाय मारैलाय एकटा नै ओरैबायदि गिदिरखा दरसेयावनो दे जाबाय था होमबा दै बेनिफ्राय नै ओरैजाय सिगांखैबो थांनि बिदिब्ला नै ओरैजाय बाजै ओंखाम जाबाय आजियाबो जादों नामा बेदर गिदिरथार माथो एकटाक दे जा होमबा ना दादा ভাত খাইছে নেকি আপনার হেৰিটো ঘৰটো হালমাৰি হালমৰা দুগামুখৰ পৰা কোন চাইডে বা ইয়াৰ পৰা কিমান দূৰ হৈ জানো মইতো বাৰু গৈ পোৱা নাই এতিয়ালৈকে
20 কিলোমিটাৰ মান হয় ন আপুনি আজি আহিছে নে 12 তাৰিখে আহিছে ক'ত আছিলে বা ইয়াতে আছিল নেকি ক'ৰবাত দে দে হ'ব তেতিয়া ন बेनिफ्राय ओरैजाय सिगांखै थांनि बिदिब्ला ओरैजायबो रायलायहैनो दे एसे थांनानै नै ओरैजायबो एकदम खनसेयावनो बिराद बुरजा सोखादों आरोना लोगोफोर बिदिब्ला दै इसोरजों बिनानावमोनजों एसे रायलायनो दे भन्टी भात खाइছে নেকি খবৰ কেনেকুৱা ঘৰ তোমালোকৰ ঘৰ হালমৰা दे হ'ব दे তেতিয়া ओरैजायबो आरोना लोगोफोर बेनिफ्राय नै ओरैजायबो बिनानाव मोना भन्टी ক'ৰ পৰা আহিছে তোমালোকে হালমৰা চব এটা গাঁৱৰে চাগে ন হালমৰাই বুলি কৈছে ন তোমালোকে কি নাচিব আহিছে নেকি মিন মানে আলহী ন মই আকৌ হেৰি মিচিং নহয় যে এইটো কাৰণে সুধিলোঁ দে হ'ব দে তেতিয়া ন ओरैजायबो बिनानाव मोना गासिबजोंबो रायलायजोबा लोगोफोर मानो होनना बुङोब्ला गासिबजोंबो रायलायोबा भिडिअआ गोबां गोलाव जागोन थ' बिनि थाखायनो एसे गेजेर गेजेर रायलायगोन आरोना बिदिब्ला जोङो एसे सिगाङाव थांनानै रायलायहैनि ओरैजायबो भन्टी ক'ৰ পৰা আহিছে তোমালোকে হালমৰা চব একেটা গাঁৱৰে চাগে ন টোটেল কিমানজনমান আহিছে নাজানা নেকি 120 মান হ'ব ন ছোৱালীকেইটা বেছি ন মইতো ইয়াত যিমান দেখিছোঁ ছোৱালীকেইটাকে বেছি দেখিছোঁ দে হ'ব তেতিয়া ন খাই থকা ओरैजायबो गोबां दं आरोना लोगोफोर बेथ' मोनसे खथा जाहैबाय बेनिफ्राय ओरैजायबो मोनसे खथा दङ दै ओरैजायबो नायना लानो बिदिब्ला जों ओंखाम जादों नोंसोरो मोसादों नोंसोरो सायमदबो लोंदों मानो सायमद लोंदों नोंलाय नों बेदर गिदिर जायाखै बिमान हैबाय बेदर गिदिर जानो हाया नोङो दे होमबा दै जाबाय था ओरैजायबो কি ভাত খাইছা দে পুৰা ভাল লাগিছে ন দে হ'ব দে তেতিয়া बिदिब्ला जोङो ओरैजाय मोनसे खथायाव थांनि दे लोगोफोर मोनसे खथानि नुथायखौबो एसे नायना लानोसै नै ओरैजाय गैया माने इयाव मानसि गैथ'आ आरोना लोगोफोर नै ओरैजाय सानैसो जादों खाइ हरलाय नेকি আকৌ উঠি দিলে যে গেলে आपंक दे হ'ব দে কষ্টত বনোৱা আপংক আৰু পেলাব নোৱাৰে দে হ'ব দে হ'ব দে बिथांमोना परागनिफ्राय आलासि बिदाय होनायनि हाबाफारिखौ जागायजेनबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला जोङो नायलांदोनि माबायदि आलासिफोरखौ बिदाय हरो मिसिं समाजनि मानसिफ्रा लोगोफोरा नायना लाबानो जाबाय ओरैजाय लोगोफोर जोंनि मानसिफोराबो मोसानानै बिथांमोनखौ बिदाय हरनो थाखाय हेफाजाब खालामदों आरोना लोगोफोरनो सिगाङाव थांदों जों आलासि जानायनि नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय दामै देयै मोसायै मोसायै बिदाय हरनाय हाबाफारि दं खोमा बेनि थाखायनो बिथांमोना बिदाय हरदों आरोना सिगांबाय नायदो
बास दं आरोना बेनिफ्राय गाव गावबागाव पार्सेन्ट फिसा गारिफ्राबो दंखायोआनो लोगोफोर गारियाव गाखोजेनबाय आरोना लोगोफोर आलासिफोरा दंना ओमफ्राय नै गाखोबाय दं आरोना लोगोफोर थांबाय आरोना लोगोफोर आलासिफ्रा नायना लाबानो जाबाय नै गारिया खारजेनबाय बाय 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 नै थांबाय आरोना लोगोफोर गारिया नै बेबो थांसिगोन आरो गासिबो बिदाय होग्रा गोजा आरोना लोगोफोर आलासि बिदाय होनायजों जाबजों मोनाबिलि जालायबाय आरोना लोगोफोरनो ओरैजाय लाइटफोर जलायलायनाय जाबाय माने मोनाबिलि जाबाय आरोना अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा बोरैबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदान एक्सन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों